ओइ आबै नोंसोरबो बिराद सिरियास खालाय माने एकदम दिनै बुजिनांगौब्रा डेटखौ मिथिखाया होमबा नोंसोरो आइ एम सरिलै गासैनिसिमबो नै गथ' आंबो बुसिगोनसैहाय नोंखौ हाब जोंहासो एकदम नंगौ सानथारदों बेखौनो जायखिजाया निमाहा होदोलै आयै एकदम नोंसोरबो सिरियास माने आंबो बेफोरबायदि खालामबायना जात जात गोसोखाङोहाय बे गथ'आ एकदम बिदि खालामो हा दसेनो बुखागोन आं नोंखौ गथ'रा गाजांनो आयै गथ'फ्राबो दानि जुगाव मा खालामो बे खायसे माखा गथ'फोरा साला बेथा हामगौ बेबायदि बिमा बिफाखौ बिदि थगायनो माथो खालामलै आफा सम सम सोलियोलै जेबो नङा जोंनिया ओमफ्रायथ' नोंसोर मिन्थिखाया होमबा मेहेराखि बेबायदि खालामनो हायो हाथरखिखौ बावालै आङो एसे सिरियासबो जादों खोमा बाट आइ एम सरि दे खनसे बिबावबाय आं सरिखौनो बुंबायानो थाफ्लांबाय नै आफा खेला खालामबाबो बिदि दा खालामथारहाय जोंहा बिखाफोरा ख्लाब ख्लाब मोनबाय थायो औ थरा दा हनै बिमायानो खांगां खुग्लोब जालायलायबाय हा बिहामजोखौ खोनानानै बेबायदि लाबोदों मादोंनो उल्थां फाल्थांनो येस ब्राह्म जेबो नङा दे दिनै आरो थगायनाय सान आरोथ' मेहेरसो ना जेबो गाज्रि मोना आंखौ बुंखादों खिन्थु नेक्स्ट टाइम आरो मोनगोनसो दे बेथा जों बिमाखौ बिदि थगायनाया औ जायखौ लाबोदों बेखौनो लाखिजामारगोनहाय हा बिदि खालामबावबा ओइ लाबोखाला आं बेबायदि खालामखाला जास्ट बे मोनसे फ्रेंकसो दा दे भाइ आंनि हिनजाव गोदान बोरै नांखोब्रा बे न'नि बिहामजो जाफैनानै आसरितसोहाय हा बेखौनो लादो बिहामजो हनै ओइ आयै ओंखाम उखैसोबायलै दे मा संदों ओंख्रिफ्रा बानायद' थाब-थाबनो बिराद दुस्थु जाबायहाय बे आबौआबो सरिलै आबै दुस्थ' जायाबा माथो खालामबावनो ना हारसिं जिबन औ ओमफ्राय बिदि थगायनाय जोंखौ गथ'आ फाल्थुक जाबायहाय नोंबो आं आंनि मावनो लानाय खामानिखौ दिनै माने दा हरावनो सुरु खालामनांसिगोन बांद्राय गोबाव नेबाय थानो हालालै जेने थेने लाना फैनोसै दायो रावखौबो गिया माथो आङो आरो बे सानखौ बेखौलाय मानो गिनो आंलाय गिनानै जायालै भाइ दानि जुगाव बेखायनो आं हले गिनायाव गैखाया दा हरावनो खावनो थांनोसै आं थुनथुलिखौ माथोलै बेलाय नङाबा मालाबा बे सानजोंसो हाबा जालायलांगोन बियो गय फिथाइ सामथाइ ग्रोम ग्रोम थुनथुलि मा जायै जाबानो जाबाय आरोना खान्थाल थाइजौ लिसु मा नांगौ नोंनो दंजोबो जोंनि बारियाव बेनिफ्रायथ' बेफोरजोंबो सोलिलांनो हागोन ना लासै लासै जेन थेननो नों फैनो राजि गैयाबाबो आंथ' नोंखौ लाबोखागोन बेथ' 100% सियरखा ओमफ्रायथ' आयै फैलायगौना बोथोरा बारहुंखा माबा माबि आरो दा न'खौबो एसे खाफिननांगौलै माने एसे गोरानो दाख्लैबो अन्थाइ फैखादों थिङा एसे गोदान होफिनखानांसिगोन गावबागाव बोथोर सफैलायगौना नै अखा दै बाना न'खौथ' एबारथ' लुथ'नो हाला नेक्स्ट माबायाव लुनोसैलै दाख्लैनि बारजों बै बिफां फांनैया बायदोंलै दायो दाननोसै आं र' बे बार फैबाथाय साला बेफोर बिफां बायनाय माबा माबि बेफोरखौनो आं मोजां मोनालै फैबाबो बे बारखौ बिराद माने लस खालामनायखौनो बारा सुखुवा आङो हेलौ औ मा जाखोलै आसोल मा जाखो नङालै दायो ओंखारबानो जाबाय दे बबेयावलै आरे दाख्लै खिन्थानाय बावबाय नामा बे हाबाफारिखौ दिनैनो खालामखानोसै मिथिबाय है फाग्ला ओमफ्राय थांमारगोन आरो ना थांगोन नोंसोर ओंखारल' माने बिदिथ' बारा जेबो खालामनाङा जायखिया नोंसोर आंजों थफानांगौल' अब्ला मा दावहारिखौबो लिंफानोसै नामा औ लिंबानो जाबाय हाबा जानो गोसो दंना गैयाब्रा नोंसोरलाय फाग्ला आरो नोंबो जोंलाय हाबा मोनजाबानो जाबायना माथो नांगौ अब्ला माथो दे दा ओंखार मोनथिगौ नोंहा गुबुन मोजां मोननाय दङ बाट आइ डोन्ट केयार बेफोरजों आंहा मा लोब्बा आं जायखौ हास्थायदों आंनो बेखौनो नांगौ नोंहा मोजां मोननायसो दङथ' हाबाथ' जायाखै मानोना नोंनि किस्मतआवनो हाबा होननाया आंजोंसो थुनथुलि I really love you जाबायसै दे थारैनो जोंनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां थुनथुलि नों जे एबार नोंनि डिउटियाव जइन खालामफिननो हासिगोन बेनिफ्राय बांसिन आरो गुड निउस मा दंबावो आंबो दिनै जोबोर खुसि मानोना गोबां टेनसन जागासिनोमोन आङो लोगोसेथ' आरो आंनि खामानियाबो थाद'बाय खामानिखौबो लानानै जि सानबाय दङमोन नाथाय मेडाम नों मोजाङाव फैफिनमारबायना दायो औ एबार आरो डिउटियावबो लोगो मोनफिनबाय थाखासिगोन
बेनोथ' आरो जाय नोंखौ एटेक खालामदों चुनचुलि बिसोरनि बिथोराव सानैखौथ' जों हमबाय बिसोर बेबायदिनो सिखाव खामोननो माखासेया दंबावो औ एबार जायखौ जोङो मेडाम हमफिनजोबनांगौ गासैखौबो आरोथ' जोंनि टिमाव नोंनि जोबोद गोनांथिखा चुनचुलि मानो होनना बुङोब्ला नों बायदि सासे साहस गोनां अफिसारखौ जोंनो गोनांथि येस सार आरो आंबो जोबोद गोसोखांबाय थाखादोंमोन आंनि खामानिखौ आरोथ' दा जेबो प्रब्लेम मोनथ'वासैना चुनचुलि नो सार जेबो प्रब्लेम मोनासै आङो आथिङाबो मोजाङैनो मोजां हामबाय ग्रेट बिदिबा थाबैनो जइन जाफैफिनदो येस सार जागोन आरोथ' जानाय लोंनायफ्रासो सार एसे हाखु दाखुसो जाबावबाय न' मेडाम एसेबां बुरजा लाबोबाय नै जानाय लोंनायफोरखौबो जोंसो जाख'नो हाला माने अब्लाबोथ' न' बेफोरखौ जेबो सानना चुनचुलि जोङो जोबोद माने दुखु मोननानैसो दङमोन जे नोंनि बेबायदि जानाय जाथायखौ आरो बैसोर नोंखौ एटेक खालामनायखौ जों जोबोद थुलाय खालामखाबाय अलरेडि औ मेडाम दाथ' आरो आं हामबायना बिसोरखौ नागिरनानै दिहुनजोबबावगोन माखासेखौबो आच्छा दे बिदिबा जोंबो थांनोसै सारमोन ओंखामखौबो जालांजागौमोन जों गासैबो बानायखाजोब्बायमोन दा न' जों ओंखामखौ जाथ'ला दे जों चुनचुलिखौसो खबर लानो मोजाङै फैदोंमोन अब्लाबो सारमोन जालांबालाय जोंबो मोजां मोनगौमोन औ सार दे दिनै नांथ'ला माब्लाबा जों फैबावगोन ना आरोबाव नाथाय गासैबो जगार खालामखाजोब्बायमोन सार दाबोथ' नै बेसेबांबा नोंथांमोना जोंखौ बेफोरबायदि वेलकाम खालामबाय आरोलाय मा नांबावगौ आयौ जावैसो आंहाबो नै जाब्बा जुब्बासो ओंखारबायहाय देलायनायबो बारा मोजां जायासै इसेबां गिदिर अफिसार सारमोन फैनायावनो है आयै जेबो नङा दे ओरैनोबाबो आंनि आइया मोजांखाना बाब नोंबो ओमफ्रायलाय आं ओंखामबो जालांगोन सानदोंमोन हनै सारमोनखौ माथो जालांथ'ला बायदिसो बुंबाय जानोथाय आयै सम मोना खोमा सारमोना मालाय आंथ' मा रायलायनो मा मानोसो जायोहाय ओरैनो बेफोरबायदिजों आंहा जेबो रायलायफेरनाय जाया नालाय लाजिनोबो ओंखारलायलाङोहाय जावैसो ओमफ्राय बे बिथाङा माबा सार बियो आंनि जावैसो जानो गोनां आइ चुनचुलिनि माबा बैसागु बोथोरावनो बिसिनि जुलियाबो रादाय खाखानायमोन नालाय बिदिबा मोजां हाबाबो मोनजानो बावला माथो खुलुमबाय सार खुलुमबाय अके बिदिबा एनि प्रब्लेम चुनचुलि नों जोंनो खिन्थाहरब्लानो जाबाय आरो साननैसोनि उनावथ' नों जइन खालामफिनखासिगोनबालाय येस सार जागोन दे अब्ला जोंबो ओंखारनोसै आयौ नाथाय दसेल' नुजाफैनाय जाथारबायना सार जेबो नङा दे मेडाम आरोथ' दसे नुजाफैनानै नोंनि मोजां खबरखौबो जों नुफैबाय जोबोद गोजोननाय मोनबाय गोसोआव थेवबो आरोथ' चुनचुलि नोंहा गोबां केस सल्भ खालामनो दंबावो स' बेखायनो थाबैनो जइन खालामफैदोल' बाखि उनाव रायलाय जासिगोन दे होमबा सार माबाफोर गोरोन्थि जाबाय बायदोंबा निमाहा बिबाय सार मानो होनबा गासैबो हाखु दाखुसो जाजोब्बायहाय जानाय लोंनायफोराबो अरे न' इट्स अके गासैबो माने आरो जोंहाबो टाइमा खमथ' बेखायनो जों थाबैनो ओंखारलांफिननांगोन दे अब्लालाय सार आयै नुबायना आं बुंखादोंमोन ना सारमोनहा समबो मोना जानो हागौ होननानै बेखायनो जेबो नङा दे बायनाय बेदरफोरखौ फोरानना दोनजागोन बियो हाय आइ ओमफ्राय जोंबो एसे बेबायदि सारमोनखौ जानो थिनथाबबाय थानोबो बोरैबा मोनलायलाङो जेन'बा अफिसारफोर बोरैलाय बिदि थिनथाबनोबो एसे खेबसे बुंबाबो माने जेबो नंलालै आयै दाथ' सारमोना नै दसे समबाबोथ' नुजाफैबायना बेनोथ' सार जइन खालामनो थांफिननांसिगोनलायानो आंहा हाय आइ बेबो आरो दे माथो खालामबावनो चुनचुलि ना सार जेराव खामानियानो बेनो नालाय आंनाव उफाय गैया सारमोना दसे नुजाफैबाय गोसोफ्रा एसे स्रांसिन मोनबायलै ने चुनचुलि ओमफ्राय गावसा जि लाजिखायो नामा ओरैनोबाथ' रायलायो ओमफ्राय सारमोन गोनाङाव बा रावबो रायलायनो हाबावा आरो फाग्लि गथ' एफा अफिसारफोर गोनाङाव बोरै रायलायनो फालाय जोंबो एसे एनै जेन'बा रायलायनो हायो अब्लाबो भारा खुगाफ्रानो फुथिलायलाङाना बेनोथ' आरो आयै मालाय ओमफ्राय चुनचुलि नोंहा रायलायबाय थाग्रा नालाय बारा जेबो मोना जोंहाथ' एसे प्रब्लेम मोनोना इस बुंनायफ्राथ' ओमफ्राय बोरो थेख्लायालाय गथ'आ बेखौथ' जानला मानला बुंदेरबा थेख्लायगौमोनहां गैयानो मोजां जाथ'दों दे बियो दे जाबायसै आलासियाबो फैना थांबाय ओमफ्राय जोंहाबो एसे जादिनि माबा मेथाइफोरखौबो ने साबो एसे लोंनोसै जागोन दे आयै जागोन आंथ' मिस्टिखौ थरथाम थरब्रैसो जाखासिगोन नै सारमोन जानानै थांनाय मेरला दंबावोसो ना जागोन दे बहाथो हानोब्रा नोंजों सिंग्रायाबो मेरला दंबावखायो आं एसे बुरजायैनो लाबोखादोंमोन चुनचुलि ओमफ्राय थ'दो बिदिब्ला एसे जोंहा फेमिलि जमा सा लोंस्रानोसै थेख्लायाबो लेंहरदो आयै अबाव थांखो बियो गथ'आ
आइ र' ओमफ्राय नोमायावखौ लिंहरदोंमोन आं बेखौबो ओजोंनो अफिसाव सारमोन फैयोनो माबा जोंहानाव ओंखाम जानोबा फै होनना बुंदोंमोन आं फैया माथो बियो फैनायाबो फैनोनो सोलाबा बायदि बुङोहाय माबा बिहामजोआथ' आरो प्रेगनेन्ट औथ' आरोलै आयै आयाफ्रा माबा नों मानो बुङो दे आयै अबावलाय बाजैया मालाय प्रेगनेन्ट ब्रा मा प्रेगनेन्ट बेलाय दे आइ बुजिबानो जाबायना हामाथो ब्रा थुनथुलि जेबो नङा दे अबाव नोंनाबोथ' बिखुनजोजोंसो लोगोखा दुखु जानानैलाय माथो मोनबावनो आइ मम माला फैबावगोन बिया आं बिखौ लिंहरबाय नाथाय खिन्थाथ'वाखै आं जे नों मोजां जाबाय होननानै मम आंनि मेगना बिखौ नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जानानै दङ बेसेबा देलायलांबाय आंनि गथ'आ आइ आरो आं बेखौ जेनिबो खमिबो जानो होखायाखै माब्लाबाबो नों गैयियावबो आंनि फिसौखौ आं जोबोर जोथोनै लाखिदों आइ ओमफ्राय बियो आंखौ गोसोखाङामोन आयै आंथ' जेबोखौनो मोनथिरोंला मानोना आंनि साननो हनाय गोहोआनो गैला बायदिखौनो होनजायोमोन गोसोखांनायनि खोथा बुंदों आइ बिसो मिथिगौ आबौआ बेसेबां नोंखौ सोरांबानो अखा नायब्लानो सोङो माब्रै दं आइया माब्रै दङ बेसेबां नोंनि खाथियाव थानो हास्थायोमोन नोंनि अननाय मोननो हास्थायोमोन आइ ओमफ्राय बहाथो थांखो आयै लिंहरदोना प्लिज थाबनो आंनि आबाखौ गोबानानै बेसेबांबा अननाय होनो लुगैबाय आङो नाथाय आइ मोनसे खोथा सोंनोथ' नांगोन आंबो मिथिया जेराव आबौ अलंनि बिफायालाय बोरो आइ जोंनो बिनि गोनांथि गैया आयै नोंनो गोनांथि गैया आबौनोथ' दङ मा खालामो बेलाय बहानि मा मुं बबेनि आंनो खिन्थाय आं लेंहरना मोजां सावरायगोन माबाफोर प्रब्लेम दङबा नाङा आयै बिनि फारसे आं जेबो रायलायनो गोसो गैया नाथाय अलं आबौआ सोंबाय थायो आइ आंनाव बेखौलाय मा होनना खिन्थागोन नोंलाय बियो गैया आयै खामानिनि थाखाय बाहेरायाव थांदों आरोथ' दा सम गैथ'आ बिहा माने जों रायलायनाय जाथ'ला दा बिदि जेबो ओरैनोबाबो बे गावनि लाइफआव हेपि आरो आं आंनि फिसालाजों हेपि बास जोब्बाय आरो खोथा जेराव आंनि फिसालानि बेखौ आं बुजायगोन डन्ट वरी मा ओंलै आब' बिसोर जि नोंखौ नेबाय थादोंमोन ओमफ्राय नङा बे बै सेंग्रायानोथ' जों दाख्लै हस्पिटालाव लोगो मोननाया आरे आब' बेनो आं महरखौनो गोसोआव दं बे मानसियानो थार आइ नाथाय बे जोंनाव मानो फैदों दे आं मिन्थियाना आंथ' दसे नेबावलायदोंसोमोन रावबो गैया होनखानायखौनो बे मानसिया मानो होसोबाय थादों दे आंखौ आंनि न'खौबो मिन्थिबावबाय बियो होमबा आब' नों आदानो खिन्थाया मानो र' एसे उनाव खिन्थागोन दानो खिन्थाथ'आ आदाजों मिन्थिबा दाम जाखागोनसो बे थाद' आब' नोंना आरे उरायना बे मानसिना बांद्राय थाबायबोलै जेनेबा मानो होसोबाय थाखो आंखौ बांद्रायखौबा आंनाबो सैयासोलै मानसियानो बेबो फुरा मेन्टेल पेशेन्टसो खोमा बेनिफ्रायथ' दाख्लै लोगो मोननाय बै सिख्लायाबो अजीब हरकत खालामो नै आं नुनानै रायलायनो थांबाय आंखौनो गिना माबा दंफांसो गाखोनानै थाहैबायहाय बेफोरखि मानसिनि आखल नालै नाथाय आं बुजिखौनो मोनासै जेनेबा आंखौ मा हाथरखि बिदि बुंबाय थायो मानि खारनाव जाहोना मा सोलिगासिनो ब्रा आंनि लाइफआव हो दाथ' मानसिफोरनोबो खिन्थायो फोथाया हनै थुनथुलिनि खोथाखौ नाथाय बिदिजों जाया आं एकदम गुदिसिम थांनांगोन खोथाखौ पाथा लागायथारनांगोन आं दा मोनायाव रेकर्ड खालामबावनि र' जायोना जाया बिदि सोदोब खोनायोना खोनाया दै नायबावथारगोन आं आरोथ' बे लोगोफोराबो ना मालाय मोसानो सोलोंगासिनो आरे ओइ थुनथुलि सान आरे मा खालामोब्रा नोङो बे गोजौआवलाय दंफाङाव मानो थांलायखो आरो बेबो उल्थासो लाटखायलायबावदों आरे ओंब्रा सानो आइथिं आमायनि एसे दिन्दां जादों आं र' मा दिन्दां थै ओंखारलै थुनथुलि नुदों जि मोजां मोनखायोलै आं सिगांनिफ्रायनो दिना जाबाय थायो ओमफ्रायथ' नोंखौ उल्था नुलायलायदोंलै आङो
नोंखौथ' दा र' गनजोंसो थुख्लायसिगोन आं गोख्रै ओंखारमांबेर आरे फै सान दिनै दिनै जाफानोबा ओमफ्रायथ' दायोना आङो नै डिउटि जइन जाबाथ' बेफोरखौ मोनसोला नालाय बेनिखायनो दा लोगोफोर मोसानायावसो थांबावनोसै आङो ओइ बाद दे आरो बेफोरखौ थुनथुलि फैदोब्रा दसे रायलायनोसै ओमफ्राय आंहा न'आव थांनांगौ ना नोङो न'आव थांबानो जाबाय आरो सोरथो लाखिबाय थादों बा थुनथुलि बा देलै दे दा मोजां जानायखाय आंखौ माने बावनो सानदों नोङो गावनि सानखौनो जाम्बा बिदि जागोनखाय अबाव ओमफ्रायथ' र' दे र' फैगासिनो आं गाहायाव मारै नोंबो आरे ओइ बा सानबा एकदम फिल्मनि हिर' बायदि नों आंखौ बासायलायदों अबाव जादों खेला मोनदों बोरैबा जे दुखु मोनगोन आथिं आरो लोरिबावगोन बेखौ सानाखै सानबै मोनसे एक्सिडेन्टसोमोन दा नाथाय बेथ' नङाना बेलाय आं सानफ्रामबो खालामबाय थाखायो जादोंलै जादों I don't think अलंबारनि बिफानिसो गोनांथि जागोन आंनो दंखायो माथो बिमा आरो बिफा सानैबो सिगाङाव आंनि हालोदा बिदि नङामोन जे आं नोंखौ नायनो हायो आबा नाथाय दायो नोंनि ममाथ' मोजां जाबायना गोसोखांनायानो नङा नों आबा नोंनि डेडखौ दङ खोमा दे बेबो बहाबा मोजाङैनो थाखागोन मम हा आंनि ममा थिग जाबाय एबे आबा मम मा बुंदों एबे आबा नोंनि आइ मिस इउ टु आबा नों आंखौ गाबज्रिदों आयै फैदो फैजोन आंनि खाथियाव फै प्लेनिं बायदि दिनै आं थुनथुलि मोनहानाव थांगोन आरोथ' रहित मोनालाय मा जाखो दाबो सफैला कारखौथ' आं लिंहरखाबायानो जेन थेनबाबो नोंखौ लाना फैगोन आं थुनथुलि जेखौ बुङो लोखिया बेखौ खालामखायो आरो दिनैथ' थुनथुलिखौ लायनो थांमारखागोन आङो सोर हमथायो नायनि र' अके होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों आरोथ' आंनि फेमिलि सनामोन आंनि फाग्लिगोसो फेमिलि बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट नेक्स्ट एपिसडजों थाबैनो नुजाफैनोसैलै आरो ना दिनै बेहायनो दोनथ'लायबाय आरो आंनि नायगिरि सनामोन भिडिअखौ नायनानै बोरै नांखो मोजां मोनदों गाज्रि मोनदों खिन्थाहरलायदो अब्ला ओमफ्राय लाइकखौ होनो बायाबा होबानो जाबाय दै सनामोन जायफोर मोजां मोनो भिडिअखौथ' गाबोनसो होनोसै सानबायमोन लोगोफोर नाथाय इमारजेन्सि माने बानायब्रबनानै लाबोलायबाय दसे दे होमबा ना बाय बाय